Good evening रायजोफोर मोनसे गोनां फोसावहरनो सानदों आङो मोनसे खोथा माने आं बिनि उनावहाय मालाबा डेडिकेटेड माने भिडिअ लाबोगोन दा जायफोरना फेसबुक पेज एबा प्रफाइल पेजफोरावहाय अनअरिजिनेल कन्टेन्ट बा मनेटाइज जानानै आर्निं जायाखै बा मनेटाइज खालामनो हायाखै नङा होमबा गोबाङानो रेस्ट्रिक्टेड फैयो दा बयबो माने रिल बानायनायावहाय जोङो मिउजिक सोदेरो नङा होमबा बे मिउजिक सोदेरनायनिफ्रायनो गोबां प्रब्लेमफोर फैयो दा बेनिखायनो मिउजिकफोरखौ आपल'ड खालामलांनो नाङा मिउजिकनिफ्रायनो फैयो गासिबो आंनियावबो बेफोरबायदिनो जादों बेनिखायनो मिउजिक लादेरनायफोरखौ भिडिअफोरखौ डिलिट खालाम हायोबा बिनि उनावहाय बेयो जागोन आरोखि नोङो भिडिअफोर डिलिट खालामबाबो नोंनि वाच टाइमा डिक्रिज जानाय नङा बेयो जेसेबां माने इनक्रिज जानानै दंखायो जेसेबां वाच टाइम फैनानै दंखायो बेबायदियैनो थाबाय थागोन फेसबुकना इउटुबनि बादि नङा इउटुबना देन माने नोङो जुदि भिडिअफोर डिलिट खालामोब्ला वाच टाइमा डाउन जायो दा फेसबुकना बिदि नङा हा फेसबुकना नोङो जुदि भिडिअ डिलिट खालामबाबो वाच टाइमा थाबाय थायो बेनिखायनो जायफोरा मिउजिक होदों नङा होमबा गोबां मिउजिक होदेरनाय जायो माबा मोनसे एफेक्ट बा गानफोरजों मोसानाय बे गानफोरानो माने नोंथांनि बे मनेटाइजेसनाव प्रब्लेम खालामनो मिथिबाय मालायनि गानसो नालाय दा नोंथांमोनहा बे भिडिअसफोरखौ डिलिट खालामनांगोन आरोखि नङाब्ला अनअरिजिनेल कन्टेन्टनिफ्राय बासायनो हानाय नङा मालाबाबो बेफोरबायदि जायो आरो दा आंनियावबो गोबां बेफोरबायदि जादों आंबो फेस खालामदों बेनिफ्राय आंबो डिलिट खालामबाय गोबांखौनो सिगांफोरनिफ्रायनो आंनाबो बेफोरबायदिनो फैदों दा नोंथांमोनहा हायोब्ला क्रोम ब्राउजाराव लगइन खालामनानै नाय आरोखि अब्ला मोनथिनो मोनगोन आरो पेजबाथ' मोजां फेसबुक पेज जुदि दङब्ला माबायाव नायबानो जाबाय मेटायाव थांनानै आरो प्रफाइलबा नोङो क्रोम ब्राउजारावहाय लगइन खालाम बेनिफ्राय नाय आरोखि चेक खालाम बबे भिडिअआवहाय प्रब्लेम दं दा आङो नेक्स्ट टाइम बिनि माब्लाबा भिडिअ लाबोगोन दा एसेबांनि टाइम गैथ'वा बेनिखायनो नैबे सुंद' भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो फोरमायहरबाय आरो दिनैहाय मोनसे बा भिडिअ मोननो हागौ मोनानि समावहाय नङाबा गाबोन फुङाव दा दिनै गोबां मेसेजफोर फैनानै दङ आंनावहाय माने बेफोरबायदि प्रब्लेम जानाय आंना माने अनअरिजिनेल कन्टेन्टनानो खाराखसै बा आर्निं जायाखसै बेफोरबायदि मेसेज फैनानै दं बेनिखायनो आङो बे सुंद' भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिनै फोरमायहरबाय दा नोंथांमोनहा मिउजिक इउज खालामनायखौ एसे माने बन्द' खालाम मिउजिकखौ नायनानै लानो रोंनांगोन नङाबा मिउजिकनिफ्रायनो गोबां अनअरिजिनेल कन्टेन्ट फैयो बेयो क्लियारखा हा फेसबुकआ इउटुब बायदि नङा इउटुबाव एसेबां माने फैयाबाबो फेसबुकआवहाय एसेयावनो अनअरिजिनेल कन्टेन्ट फैयो सोरनिबा इउज खालामनाय गासै भिडिअआवनो नाय नोंसिनाव थानो हागौ रिलावनो बांसिन थागोन बयनावबो लं भिडिअआथ' गावबागाव जायो नालाय नैबे रिलावनो थागोन रिलावहाय मालायनि मालायनि मिउजिक इउज खालामनाय जायो नङा होमबा बेनि जाहोनावनो बे बुस्थुआ फैयो आरोखि माबा अनअरिजिनेल कन्टेन्ट बा माबा मोनसे प्रब्लेम इस्यु नङा होमबा दा नोंथांमोनहा बेखौ फेस खालामखाबाय जानांगौ दा दिनै बेखिनियानो रायजोफोर थेंक इउ